हामबाय जों दिनै हठाৎ खालाय जे ताबुक प्रेस मिट खालायमानि मेन उद्देश्य तो राज्यनि जत बर' रकनो सायमानो जे चिनि पार्टी IPFT नि प्रेसिडेंट प्लस त्रिपुरा हास्टेनि चिनि कैबिनेट मिनिस्टार लैंड रेवेन्यू एंड फरेस्ट मिनिस्टार सारेनसी देबबर्मा तिनी जीबी हॉस्पिटलो 2:40 मिनिटनि जराव बिनि लांमा चौखा आबनो कितिंगे याकोई ताबुक एडवाइजर बिनि नगो बिनि कथैनरव जे पाइथाक बनो खलमना मुसुंनाय नायरकना मुसुंनाय रकनि बागै साजकजाक एवं खना 8टा जराव जागाव तंनाय जारा पार्टीनि बरक मुंथुन अन्न बरक मुंथुन जनगण नि बागै मुक्त ख्लाय तनजाक खना फुं 8टा जराव फाइ बनो पाइथाक नायरगै माननाय खम बगै खुलुमै माननाय ते आबुनि उगलो जों ठीक 9टा ताम्मानि जराव जों पहिला सिगां आकाशबाणी रेडियो सेन्टारो बनो त्लांनाय आबुनि यागुलो आरोनि हइते 9:30 त्रिपुरा लेजिस्लेटिव एसेम्बलिओ त्लांनाय आबुनि यागुलो ठीक 10टाओ सेक्रेटारियेट्स अफिसो त्लांनाय आबुनि यागुलो बिनि आसाइमा गामि उत्तर महारानीपुर तेल्यामुरा आरो कथै त्लाङै थांनाय ते तेल्यामुरा कल्याणपुर तैख्लायै उत्तर महारानीपुर हाबनाय ते आबुनि साथे साथे आं कयनानि मुसुंगो जारा विशेष ख्लायै खोवाई पूर्व पश्चिम तेल्यामुरा पूर्व पश्चिम ते आबुनो कारिबो सारा त्रिपुरा राज्यनि पार्टी IPFT नि कर्मी रत्न आं कयनानि मुसुंगो जे खनाव बिनि पाइथाक सीमालंगो थाङैयाखै जों बनो बरम रिलायनानि बागै तियार तंनानि अंथन ते करंग करंग जागानि जारा फाइनानि मुसुंगै तंनाय रक आबुनि बागै जों रूट मैप साइरिओ तेल्यामुरा कल्याणपुर तैख्लायै उत्तर महारानीपुर बिनि शेष कृति सम्पूर्ण अंनाय ते आबुनि साथे साथे जों सानानि मुसुंगो जे खनाव त्रिपुरा हास्ते हाफां सालसानि सरकारी छुट्टी घोषणा आपनि संनिचय साइमान खना खलाइका ओंखे अजराव बेलाइखे खा खामानि कारण चिनि पार्टी IPFT 2009 नि 4 मार्च जे पवित्र संविधान सम्मान खलाइयाकै चिनि त्रिप्रासा दफा सूचित वंचित लांचित अंगै तंगमानि हइते बाहायके यकनाय आबनो वानसुगैयाकै पवित्र संविधान नि आर्टिकल 2 and 3 नो इनवेस्ट खलायै चिनि त्रिपुरा ट्राइबल एरियास ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नो इनवेस्ट खलायैयाकै जे स्टेटहुड सानै फाइमानि चिनि सारेनसी देबबर्मानि नेतृत्वनो बो चिनि पार्टी नि बो प्रेसिडेंट एंके तिनी 2023 नि पहिला साल जानुवारी 1 तारिखो बिनि लांमा चौखा ते बो बिनि खरक बुरै बुस्ला ते खरकटाम बिनि बुसाजक ते बिनि बेहिक ते बिनि बुसुक बुसा आत्मीय सजन कलाङै थांका ते तिनी हाइजराव जों बेलाइखे खा खामो चिनि पार्टी IPFT नि सिमि अब खतिया गोटा त्रिपुरा राज्यनि बागै एकटा बिराट अपुरन अंगै थांका एवं चिनि त्रिप्रासा दफानि बागै जे सामुंख्लाय तंमानिबो बिनि जे छात्र जीवन थेके जे एमप्लयी जीवन थेके शुरू खलायै 2023 जे बो अमहायके पलिटिकल ऑफ फाइयाकै 2003 बो कन्टेस्ट खलायका अप्रूव बो रिजनल पार्टी निंगै कन्टेस्ट खलायमानि मात्र 56 भोट बाय अप्रूव फेलुंगो अमहायके बो माने दफानो हामजाक मानि बागै दापे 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 बिनि जे आन्दोलन रक बिनि मुभमेंट रकनो जों नुखा ते जे बो जोंनो लामा फुनुगै क्लांमानि स्टेटहुड आ लामा सक्सेस जों यासाक हास्तेनि लुकुरकनो आं कसारनानि मुसुंगो बनो अनुसरण खलायै बनो अनुकरण खलायै जों अ लामा हिमै चिनि बरक दफानो फियकनानि बागै जे स्टेटहुड आबुनो जों चयावैनो धाराबाहिक भाबे आ मुभमेंटनो जों खलायनाय ते तिनि अरव चिनि पान्दाव मानजाखा चिनि पार्टी IPFT नि 2 जन AGS 2 जन MLS ते चिनि पार्टी नि AGS ते यटनि ते चिनि सिनियर पार्टी नि लीडर रक जतनो तंबायो इनखे आं अबनो कयनानि मुसुंगो जे चिनि पार्टी IPFT नि बो जे जागाव चिनि पार्टी पुस्तंगो आ जागाव बिनि अन्त्येष्टि क्रिया पाइयासाक एवं खना
सारिकनि 4टा जरा चिनि पार्टीनि फ्लेग न जों कसारनि हलाइतेकचा तलाव जों अर्ध निमित्त खलायै जों पार्टी चिनि IPFT नि फ्लेग न जों तलाव खिखलायै तन्नाय बनो जों सम्मान रेमानि स्वरूप ते अमहायके कसारनानि मुसुंगो सारा त्रिपुरा राज्यनि चिनि दफा अंथन बयनि दफा अंथन खरकसा त्रिपुरा हास्तेनि जे 37 लक्ष बरकनि बागै जे सामुंख्लाय तंनाय चिनि सारेन्सि बनो जों कमामाबाय जों बेलायखिनो खानांगो दुख प्रकाश खलायो आबुनि साथे साथे बिनि नक नुखंनि फेमिलिनि मेम्बारकनो जों पार्टीनि तरफ थेके बरकनो चिनि खा खाम्मा बरकनि नुखंनि बाय बाक्सा चिनि खा खाम्मा पार्टीनि तरफ थेके जों बरकनोबो साव जतननो हामबाय।